क'क्राझारनि जेडी र'डआव लामानि जाब्रबथाय। जाब्रबथायाव इभिनिं वाक खालामबाय थानाय सासे सुबुङा गोब्राब जोखोम। इभिनिं वाकनि मुङाव जेडी र'डआव थाबायबाय थानाय समावनो मटर साइकेलनि जाब्रबथायाव गोब्राब जोखोम सासे सुबुङा। थांनाय मोनानि 9:30 समाव क'क्राझारनि इउएन एकाडेमीनि लांगोनायाव AS16J3320 नम्बरनि गंसे हिमालया रयेल एनफिल्ड मटर साइकेलजों गोब्राब खाथिजों खोला फारसेनिफ्राय फैबाय थानाय सासे लाइमोना सौख्लायफैयो लामायाव थाबायबाय थानाय सासे सुबुंखौ। जाब्रबथायजों बोलि जानांनाय सुबुंखौ क'क्राझार भबानिपुरनि थागिबि गकुल सूत्रधर होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि सौख्लायग्रा लाइमोना माखासे सम जाथायसालियावनो दंमोनब्लाबो उनाव खाबु लानानै गावनि मटर साइकेलजों लोगोसे जायगानिफ्राय खारखोमादोंमोन। बेनि उनाव जाब्रबथायजों बोलि जानांनाय गकुल सूत्रधरखौ ओनसोलनि सुबुंफोर आरो साहा फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे पुलिस जीपनि हेफाजाबजों देहा फाहामसालि फारसे दैथायहरनाय जादोंमोन।